मोनद' हारिया एसटी जानांगौ एसटी जानायाव जोंहा बादा गैया रावबो पलिटिकल पार्टिया बिनि सायाव बादा होआखै मोनद' हारिखौ गोदान एसटी थिसननो नागिरनाय बे दाबिया गोलाव समनि 2019आव भारतनि पार्लियामेन्टआव राज्यसभायाव बेखौ बे बिलखौ टेबल खालामनाय जादोंमोन खिन्थु बे बिला थैयाखै दायो आसाम सरकारा बे बिलखौ लानानै पास खालामनांगौ होननानै राजनीतिक स्वार्थनि थाखाय बिथांमोना समर्थन होबोदों 25 नभेम्बराव आसाम विधानसभायाव बेखौ प्लेस खालामगोन होननानै बुंदों एक्सिस्टिं एसटीनि रिजार्वेशन राइट एंड प्रिभिलेज कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ खर्ब खालामनानै गोदानै जुदि एसटी होयोब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो क्लियार स्टेन्ड लानानै खामानि मावगोन बेखौ गोदानै एसटी थिसननो नागिरनाय बे दाबि बे प्रसेसा गोदान नङा आसामाव मोनद' हारिखौ गोदान एसटी थिसननो नागिरनाय बे दाबिया गोलाव समनि आरो फैयै फैयै 2019आव भारतनि पार्लियामेन्टआव राज्यसभायाव बेखौ बे बिलखौ टेबल खालामनाय जादोंमोन नाथाय बेखौ पास खालामनाय जायाखै खिन्थु बे बिला थैयाखै दायो दा बेखायनो साननो गोनाङा जाहैबाय 2019 आरो 20नि उनाव फिन दा 2025 कारन 26आव बिसायख'थि जानो थांगासिनो आसामाव आरो बेखायनो आसाम सरकारा बे बिलखौ लानानै पास खालामनांगौ होननानै राजनीतिक स्वार्थनि थाखाय बिथांमोना समर्थन होबोदों हाबा मावबोदों आरो फैगौ 25 नभेम्बराव आसाम विधानसभायाव बेखौ प्लेस खालामगोन होननानै बुंदों खोथाया जाहैबाय जे आसामाव जेसेबां पलिटिकल पार्टि दङ बे नेशनेल पार्टियानो जा रिजनेल पार्टियानो जा बीजेपी कांग्रेस एजीपी आरो लोगोसेनो जातीय परिषद रायजोर दल आरो बावैसो बीपीएफ दोलो बा गुबुन गुबुन दोलोफ्रा बयबो समर्थन होदों जे मोनद' हारिया एसटी जानांगौ एसटी जानायाव जोंहा बादा गैया रावबो पलिटिकल पार्टिया बिनि सायाव बादा होआखै आरो बादा होआखैबा पार्टिनि एमएलएफोरा विधानसभायाव जिहेतु थाङो विधानसभायाव एमएलए हिसाबै दङ बिथांमोना बे बिलखौ लाबोयोब्ला सोर बादा होगोन आरो माब्रै बादा होगोन दासिम जों मिथिनायाव 22 जन एमएलए दङ ट्राइबेल एमएलएफोर बर' कार्बि डिमासा मिसिं टिवा गार' आरो 7 मन्त्रि दङ सासे स्पिकार आरो सासे डेपुटि स्पिकार बे गासै एमएलए मन्त्रि स्पिकार डेपुटि स्पिकारा ज' लोगो नांनानै गिबि मन्थ्रिजों सावरायोबा जोंनि अस्तित्व रैखानि खामानिखौ जों मावनो हागोन आसामाव जेसेबां दल संगठन दङ एक्सेप्ट ट्राइबेल संगठननि बादै मोन 14 ट्राइबेल जनगोष्ठीनि बादै जातीय आफादनि बादै गासिबो मोनद' हारिखौ एसटी होनांगौ होननानै समर्थन होदों दा बेबायदि परिबेसाव बे मोनसे सिरियास टाइम आरो बे समाव बयबो आसामनि ट्राइबेलफ्रा खौसे गाथानानै जाहाथे गोदानै एसटी खालामनो थांनायाव थाखानाय एसटीफोरखौ खुनु कारनाव खहा खालाया बे बिथिंखौ नोजोर बोनानै बयबो खामानि मावनांगौ आरो एबसुनि स्टेन्डआ क्लियार एक्सिस्टिं एसटीनि रिजार्वेशन राइट एंड प्रिभिलेज कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ खर्ब खालामनानै गोदानै जुदि एसटी होयोब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो क्लियार स्टेन्ड लानानै खामानि मावगोन आरो जिकुनु पर्यायसिम जोङो जोंनि गणतान्त्रिक आवाज जोंनि गणतान्त्रिक दाबिखौ जों लाखिगोन गोजोन्थों।